खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों सरकारि सार्भे खालामनायनि मुङाव रां लानायनि अजद तामुलपुराव सुदर्शन चक्र पावार कर्परेशन मुंनि मोनसे एनजिअनि मावथिफोरा सरकारि सार्भेनि मुङाव सासेयाव 60 रां लानायनि अजद बे जाथायखौ लानानै गोबांथार दान्थे बिदान्थे जानानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। जाथायखौ मोनथिनानै तामुलपुर पुलिस थानानि असिआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै थासारिखौ सामलायहैयो। उनाव एनजिअनि मावथिफोरा लानाय रांफोरखौ होफिननाङो होनना मोनथिनाय जादों। दिनै फुंनिफ्राय 48 घन्टा आसामजों लोगोसे सा सानजा रायजोफोराव पेट्रल पाम्पफोरा बन्द थानो हागौ। नर्थ इस्ट पेट्रलियाम डिलार्स एसोसिएशननिफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला बिथांमोननि माखासे दाबि आरो जेंनाफोरनि थाखाय 48 घन्टा पेट्रल पाम्पखौ बन्द खालामगोन होननानै फोसावनानै होदों। थांनाय 28 अक्ट'आव गसाइगावनि जामुनातारियाव सानै लाइमोन गोमादों होननानै खौराङाव मोनथिनाय जादोंमोन। नाथाय गोमानाय सानै लाइमोनखौ मोनबाय नाथाय जिउ गैयै गोथै अबस्थायावसो मोनबाय। जाथायनि सायाव ओनसोलनि रायजो राजानि फारसे गिखांनाय सोमजिदों। आरोबाव दुखुनांथाव खौराङा जाबाय सालबारिनि मथंगायाव सानै गथ'फोरा गोमानानै दं होनना खौरां मोनदों। सालबारि महकुमानि सिङाव थानाय मथंगा गामिनि महत बर'नि फिसाज्ला 16 बोसोर बैसोनि सकन बाबु बर' आरो क'क्राझारनि उगा बसुमतारिनि फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि गपाल कृष्ण बसुमतारिया गोमाना दं होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि बिटिआरआव गोमानाय लांखारनाय बुथारजानाय बायदि बायदि जाथायफोरा जाफ्लेबोबाय थानायखौ नुनो मोनदों। लखिमपुर लकसभा बियाबआव जेसेबां बर'फोर दङ गासैबो बर' रायजो राजाखौ खावलायदों बिक्रम रामसियारिनो भट होनो थाखाय। मख'नो गोनांदि लखिमपुर लकसभा बियाबआव बर' हिसाबै उदां बिजाथि हिसाबै बिसायख'थि गेलेगोन। बेनो गिबि लखिमपुर लकसभा बियाबआव जेसेबां बर'फोर दङ गासैनिबो अननाय आरो हेफाजाब मोननो हास्थायदों बिजाथि बिक्रम रामसियारिया। 5000निबो गोबां लाइमोनफोरनो बिटिआर सोरखारा साख्रि होबाय नाथाय आथोना फैसाबो घुस लायाजासे। बेबादि थासारिजों जों सोरखार सालायदों नाथाय बिपिएफनि समाव दादागिरि खालामनानै बायदिसिना जौ जुवा फां ड्राग्सनि सोरखार सोलिदोंमोन नाथाय इउपिपिएल सोरखार फैनाय लोगो लोगो बे थासारिया गैला बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। बिपिएफनि समाव बिटिसिआव मोनसे गिनाय फाब दंमोन जेराव रायजो राजाया लामा ससे थांब्लाबो गिनो नाङोमोन नाथाय बिटिआर सोरखार फैनाय लोगो लोगो बेफोर फाबफोरा गैला होननानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ सानफ्रोमबो बुंबोबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय बिथांनि बाथ्रायाव बेसेबां फोथायनाय दं? आथिखालनि थासारिखौ नायबोला बिटिआरनि गेजेराव गाज्रि खामानि आरो हिंसायारि जाथायफोरा बेसेबां कन्ट्रलाव दङ। सोमलिगुरि पिसिडिसिआव बिक्रम दैमारिखौ जाख्ल'नायनि अजद मडेल पिसिडिसि अफिसनि कनस्ट्राक्शननि खामानिया जागायजेन्दोंमोन थांनाय 2019 मायथाइयाव बिपिएफ सोरखारनि खुंथाय समाव। बेल' नङा आरो गोबां हाबदान जानानै दङ। बेनि ओंथिया जाबाय बिपिएफ सोरखारा खामानिखौ मावाखै नङा मावदोंमोन नाथाय आद्रा जानानै थाबाय। जाहोना मानो? लकसभा बिसायख'थिया खाथिसै गासैबो दोलोआ बेरेखा हान्जानि माबाफोर रेकर्ड नागिरनानै आथिखालाव ससियेल मिडियाआव नङैखौबो साजायनानै नंथारगौ बायदि फोसावबोदों। बावैसो सिगां इउपिपिएलनि बेरेखा रां जाख्ल'नायनि भिडिअ भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन। बे भाइरेल फट'नि सायावनो बिटिआरनि सिएमनिफ्राय लानानै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोन्दों। दायो सोमलिगुरि मडेल पिसिडिसि अफिसनि हाबदान जानानै थानाय खामानिनि सायाव बिपिएफआ मा रिप्लाइ होगोन? बेराफारसे भिडिअआव बुंनाय बायदिब्ला कनस्ट्राक्शननि खामानिखौ जागायजेन्दोंमोन 2019 मायथाइयाव नाथाय क्लियारलि बुंनो हायाखै बबे समाव जागायजेन्दोंमोन। 2020 मायथाइयाव एकर्ड जाबाय गोदान सोरखार दाबाय गोदान सोरखारनि खुंथाय समाबो जोबनोसै नाथाय दासो बे बाथ्राया ओंखारदों दि बिक्रम दैमारिया बबाव दं। मख'नो गोनांदि बिक्रम दैमारिखौ बिबेसना एबा बिसार खालामगोन मानि थाखाय मावनो हायासै। जों बुंनो हायो बे भिडिअआ टटेलि साजायनाय। जों रायजो राजाया फोथायनो हाया। मानो हाया? बाथ्राया जाबाय जाय बिथाङा बाथ्राखौ बुंदों एसे सिगाङाव बुंदोंमोन सोमलिगुरि पिसिडिसिनि ओनसोलनि सुबुं जानानै नोंथांमोना बिनि सायाव राहा लागोन नामा? जोंथ' राहा बिदि लानो जोङो जितु सानाखैबो आरो साननायबो नङा जितु बिथांमोना जितु मावासै गारना गालांखाबाय
दा जों बे मानसिखौ जों नागिरनायाव मोनला नङा होमबा जिहेतु बिथाङा मावनानै गालाङासै दाथ' हयथ' बिनि माबायानो गैला खोमा जोब्बाय खोमा। बिनि उनाव भिडिअखौ काट खालामबाय बेबाराव बुंलायबाय बेबायदि आरो जोङो जिहेतु समय सापेक्षे जों बिथांनि जि मावनानै जितु आद्रा थालांबाय जेरै मावना होआसै बेखौ जों हयथ' रायजोफोरनि गेजेरजों बा जोङो बिथांखौ बिबेचना जों खालामगोन बा बिसार खालामगोन जोङो बिथाङा मानि थाखाय मावनानै होनो हायाखिसै। पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो खालामदों नामा बे भिडिअखौ? जेराव गासैबो रायजो राजाखौ लानानै भिडिअ एबा इन्टारभिउ लानायमोनब्ला फोथायनो हागौमोन, नाथाय भिडिअआव सानैनिल' मोखां। प्रेजेन्टआव इउपिपिएल सरकार खुंगासिनो, खावलायनांगौमोन प्रेजेन्ट सरकारखौ लुफुंना होनो थाखाय, नाथाय सरकाराव गैयै बिपिएफ सोरखारनि फारसे दाय जाबसिननानै बिसार खालामनायनि बाथ्रा रायजो राजाफोरा कमेन्टआव फोरमायदो बे भिडिअआव फोथायजाथावना ना फोथायजाथावना नङा। जों एजे रायजोनि जानानै रावखौबो फोथायजोबनो हाया, मानो होनो बुङोब्ला आथिखालाव बेबा बेखौ बैबा बेखौ दायनिगिरि साजायनानै पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय रायजोखौ मिसलिड खालामगासिनो। बर्ड अफ देम बिपिएफब्लाबो इउपिपिएलब्लाबो, नाथाय सैथो बाथ्राखौ ओनसोलनि रायजो राजाया जानो हागौ मोजाङैनो मोनथिगौ, नाथाय सासेल' सुबुंनि बुंनाय बाथ्राखौ लानानै फोथायनो हाया। बे अजदनि सायावनो अल बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों बे जाथायनि सायाव साननैसोनि उनाव बा गोख्रैनो फिननाय एबा गोख्रैनो खेंफोरथिखौ होगोन होननानै फोरमायनायखौ नुनो मोनदों। बिटिसि ओनसोलाव गोबां जायगाफोराव गिदिं बिटिआर सरकारनि खामानिफोरखौ नायगिदिंदों आरो गोबां खामानिखौ बिथाङा खेंफोरथि होगासिनो दङ फेसबुकआव। दा नोंथाङा बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? बिथाङा जिहेतु ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे गोबां माने इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाया जितु खामानि गैया मा गैया होनना बिथाङा बुंदों, किन्तु बिथांमोननि समाव बिपिएफनि समाव जेरै बिक्रम दैमारियानो माने बेबायदि खामानिखौ मावनानै जितु आधासो गारना दोनबाय। बिथांमोना मालायखौ बुंना मा जानो, जितु बुंदोंबाबो गावसोरनि देहायाव नांफिनदो, जितु प्रमान जाबाय नङा होमबा बे फेसिलिटि अफिसखौ बिथांमोना लुना होनो हायाखिसै बिदि आरो। आच्छा, फैबाय थानाय समाव नोंथांमोनाबो निस्सय जिहेतु बे न'आथ' बिदिनो थायोब्ला एबा भिसिडिसि अफिसा बिदिनो थायोब्ला बेखौ रायजो राजाया बाहायनो मोननाय नङा, नङा होमबा? बेनि सायाव बे एसेम्ब्लिगुरि भिसिडिसिनि ओनसोलनि सुबुं जानानै नोंथांमोना बिनि सायाव राहा लागोन नामा? जोंथ' राहा बिदि लानो जोङो जितु सानाखैबो आरो साननायबो नङा, जितु बिथांमोना जितु मावासै गारना गालांखाबाय। दा जों बे मानसिखौ जों नागिरनायाव मोनला नङा होमबा जिहेतु बिथाङा मावनानै गालाङासै दाथ' हयथ' बिनि माबायानो गैला खोमा जोब्बाय खोमा बेबायदि आरो जोङो जितु समय सापेक्षे जों बिथांनि जि मावनानै जितु आद्रा थालांबाय जेरै मावना होआसै बेखौ जों हयथ' रायजोफोरनि गेजेरजों बा जोङो बिथांखौ बिबेचना जों खालामगोन बा बिसार खालामगोन जोङो।